कमलकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं दिनै आसामनि गिबिसारनि रादाब बिलाइफोरनि बिखंआव सेबखांजानाय गाहाय गाहाय रादाबखौ फरायनानै खोनासंनो थाखाय नुजाथिदों। गिबियावनो लादों आं सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय मोनसे मोजां रादाब दङ, जोंनि गोजोनथाव रादाब बर'नि थाखाय। बर' राजानि राजथावनि कासपुराव 100 बिगा हायाव 100 कौटि रांनि प्रजेक्ट दावबायारि थिलि साजायनो। दा जोंनि बर' राजा दंमोन कासपुराव, काछाराव, आरो बे काछारनि कासपुराव बिनि राजथावनिमोन। आरो दा आसाम सोरखारा 100 बिगा हा आवग्रिनानै बेहाय 100 कौटि रांनि प्रजेक्ट लानानै बेहाय मोनसे दावबायारि थिलि साजायगोन। आरो जोंनि जे राजानि बर' राजानि बायखोन्दाफोर नेरसोन बेफोरखौ संरैखा खालामगोन। बे क'क्राझार पुलिसा नंखाय एनकाउन्टार खालामनायखौ बर' थुनलाइ आफाद, बर' रेबग्रा जथुम आरो एबसुआ सोंखारिदों। एसे गोबावसो जाबावदों सोंखारनायफोरा, गोख्रैनो सोंखारनांगौ, मानोना बे जोंनि साननायाव मिथिनायाव नंखायथार। प्रमद बर'आ क'क्राझार एनकाउन्टारनि सायाव गिबि मन्थ्रि आरो पुलिस बिफानजों सावरायगोन होनना बुंदों। बिजनीआव आजादी का अमृत मिशन बेनिफ्राय थांनाय बुधबारनिफ्रायनो गोमानानै दं बिसारि बसुमतारीया। बिसारि बसुमतारी होननाय सासे 55 बोसोरनि आइजोआ गोमानानै दङ। बेनिफ्राय क'क्राझारनि एनकाउन्टारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों कंग्रेसआ। बेनिफ्राय मिरु एबसुनि मोनसे थान्दैया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसिखौ लोगो हमदों। बेनि उननि रादाबा जाबाय हमगार्ड मावफारियानि दान बान्थाखौ बांहोआब्ला फैगौ 27 सेप्तेम्बराव गासैबो हमगार्डफोरा खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थागोन। बेनि उननि रादाबा जाबाय भारतारि जामुं निगमआ देग्लाय आसामनि माइ बायगोन 10 लाख मेट्रिक टन। एफसिआइआ बायगोन आरो पान्जाब हारियानाफोराव अन्ध्र प्रदेशफोराव बायो जोबोदनो, आसामाव बारा बे देग्लाय 10 लाख मेट्रिक टन बायगोन होननानै बे मिरु सोरखारनि रायजिक मन्थ्रि बिथाङा बुंदों। बेनिफ्राय जाख्ल'नायखौ नाखिहोनो थाखाय आसाम सोरखारा 3 जानबुं नाम्बार फोसावदों। बे जानबुंनि हेफाजाब लानानै गावनाव जुदि सोरबा थाखा घुस दाबि खालामदोंब्ला एबा खामानिखौ मावदोआखैब्ला बेखौ अजद फोरमायहरनो हायो। आफगानिस्तानाव IPL खेला आरो क्रिकेट खेला, बे IPL टेलिकास्ट खालामनायखौ तालिबाना होबथाबाय। भारतजों ओरैनो सुथुर जाखाबाय बिसोरो, बेखायनो होबथाबाय। बिनिफ्राय जाबाय मा, सुरां फालांगिरिफोरा लाबोनाय 4.5 केजि लिरथायनि सनाखौ बोखांनो हादों। बेनिफ्राय T20 सिरिजनि रेंकिंआव क'हलीनि जायगाया 5थियाव दङ। 1थिबो नङा, 2थिबो नङा, 5थियावसो दङ। दा जोङो गुबुन रादाब बिलाइयाव थांदिनि, इंखंनिफ्राय एसेखिनियानोसै। दा जों लाबाय अग्रदूत रादाब बिलाइखौ। बेहाय दङ एके दिनाय 8 परियाल उच्छेद। बे सिपाझारनि खाथि धलपुर होननाय जायगायाव, जेखौ माने गुरुखुथि होननानै बुङो, बे जायगायाव जोबोद मानसिफोरखौ होखारग्लुंलाबायदों। सानसेनिल' माने समायहोनाय होननानै बुंदों। धलपुरा एजेन्टि गृहहीन हल 20,000 लक, नखरनै नखरथाम 100 नखर नङा,
20,000 नखर होखादों पुवा 8 बजा जानुनि दि 1 घंटा घर खाली करिबोलि नख परियालक निर्देश सन्धिया 5 बजा पर्यन्त अब्याहत उच्छेद अभियान ते बेखौ इनै बानाय होननांगौ ना मा होननांगौ सरकारि आमाद दिसिल पद घर स्कुल औ सरकारानो बे गरुखुतिनि धलपुरनि मानसिफोरनो मा होदोंमोन स्कुल न' होदोंमोन लामा होदोंमोन न' होदोंमोन आइवाइनि दा माब्रै होखारखो बे आरो उच्छेदित मानुहर कि हब मुख्यमंत्री चिन्ता करिब मर काम खेति करा पद्मनाभ हाजरिकाया बे खोथाखौ दुथाङै बुंदों जे कयनाकनि आफादगिरि बिगुमाबो ओरै होनदों जे 4,500 बिघा भूमि बेदखल मुक्त करातमय हुखि मुख्यमंत्रिया बे खोथाखौ बुंदों ओजोंहाय राजुहुआ बुलि कुआ कन्याक का कृषि प्रकल्पर 750 बिघा मातिर मालिक विधायक पद्म रावबो आफादबो नङा व्यक्ति मानसिबो नङा नाथाय पद्म हाजरिकानिसो हारसिंनि बे 750 बिघा हाया बेखौ अजद दिन्थि खोन्थादों मानसिफोरा बेनिफ्राय बिभ्रान्तिकर बन्ध स्तब्ध हल बिटिसि मैया बिटिसिआव बन्द जानानै थांबाय बे बिजनियाव मानोबा जायाखिसै गोबां जायगायावनो बे बन्धआ जादों आरो बे बन्धखौ जोङो बयबो मदद होनाया बा गनायनाया गाहाममोन मानोना बियो अगणतान्त्रिकतानि बा सुबुं दारायनि बेरेखायै थांनाय सरकारनि हाबाफारिनि बेरेखायैसो पुनर आरम्भ हब बहु सरसेट नगा हान्थि आलोचना मुख्यमंत्री हरमाको दायित्व आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मानोबो बे बिबानखौ होदों जे नागाफोरनि शान्ति सुक्ति गोरोबथा गोजोन सुक्ति बियो गोबां सम थाद'नानै दंमोन नै दा आरो जागायफिनसिगोन जागायनांगौ बिसोरनोबो माबा मोनसे होनांगौ रुजुरुमुनि गेजेरजों नागारलायनाय हमलायनायनि गेजेरजों मूल्यबोध राजनीति शक्ति आसे बेखौ मन्त्री हनवाला बुंदों जे मूल्यबोधनि राजखान्थियावसो गोहो थायो बकाजानाव 3.5 कौटि टकार हेर'इन जब्द बकाजानाव 3.5 कौटि टाकानि हेर'इन हमनो मोनदों बेनिफ्राय जाबाय मा न्याय नापाले गणधर्षण हत्यार बलि मातृ कन्याय बे क'क्राझार खाथिनि बामुन कलिता बे नङा जे राभा छात्रन्थे बे खोथाखौ बुंदों जे बे तेजपुर थुंजायनि धेकियाजुलिनि जाथायमोन दा जिनाहारि खालामदों दोलै जिनाहारि आरो बिनि दिनै जेबो न्याय मोनाखै बिमा आरो फिसाजोआ बिमा आरो फिसाजो सानैखौबो रेप खालामदोंमोन दुथांफोरा बे जाथोसे मानसियानो खालामदों बिनिफ्राय फैबाय निर्वाचन हेक बिरोधीर कण्ठरधरे पुनर क्रेमलिन दखल पुतिनर जे पुतिना सभियेट रुसियानि आगोलनि आगु हादोरगिरिमोन दा आरो बिथाङानो जाफिनबाय दाखालि बिसायख'थि जानानै थांबाय बिसायख'थियाव बिथाङा देरहाबाय क्रेमलिनखौ दखल खालामबाय आफादगिरि हादोरगिरिनि मासियाव जिरायफिननो मोनबाय बेनिफ्राय बिदेश भ्रमणर परिवर्ते आन देशर राष्ट्रनेतार सैते फनयोगे যোগাযোগ অব্যাহত राखिছে राष्ट्रपतिये जे जिनपिं चीन देशनि हादोरगिरि बिथाङा 600 सान न' सिङावनो हाबनानै दङ गुबुन हादोराव थाङाखै गावनि हादोरावल' थादों मानो थादों बेखौ रावबो हमनो मोनाखै नाथाय जगाजग खालामदों अभार फनजोंनो जगाजग खालामदों गुबुन नेताफोरजों ममता खायखात करि बाबुले कले दिदी हबाटके शक्तिशाली प्रधानमंत्री प्रार्थी जे बाबुल सुप्रिय'आ बुंदों ममताखौ लोगो हमनानै जे दिदियानो जाबाय आब'आनो जाबाय बे देशआव बयनिख्रुइबो साबसिन आरो गोख्रोंसिन हादोर बा गाहाय मन्त्रि जानो हानाय मानसि बेनिफ्राय जाबाय मा सक्रिय रोगी ह्रास
14,000 दैनिक संक्रमण 30,256 जन भारताव आरो खमायलायबाय कर'ना भाइरासजों साग्लोबजानाया दा खमायदों 14,000 आरो सानफ्रोमबो बे साग्लोबजानायनि अनजिमाया 30,256 जाहैदों खमायदों आरो बेनिफ्राय एकाधिक বিতর্কৰ হতে জড়িত পঞ্জাবৰ নতুন মুখ্যমন্ত্ৰী মহিলা বিষয়ালৈ অশ্লীল বাৰ্তা প্ৰেৰণৰ আছিল অভিযোগ बे जे चिरंजीत सिंह साननि पान्जाबनि गोदान गिबि मन्त्रि जाबाय बिनि बेरेखायै गोबां अजद दङ आरो बे आइजोफोरखौबो बुंथावै सोंखारि माने गाज्रि इसारा होनाय दङ फोरमान दङ होननानै बुंदों आरो मानहानिर गसरत आदालतत हाजिर হৈ कंगनाय करिले गुरुतर अभियोग जे जाबेर आख्तारजों नांगासिनो दङ कंगना राउतआ दाखालि गिबि खेबाव बियो कर्टआव नुजाहैयाखैमोन नै मैया नुजाहैनानै बे खोथाखौ अजद खालामदों जे जाबेर आख्तारा माबा माबि इनाय मावदों गावनि बेरेखायै बे 20 कोटी टकार कर फाकिर सन्दर्भत कि कले सनुए सनुसुद होननाय बियो 20 कोटी रां जे टेक्स थगायनाय बिनि सोमोन्दै मा बुंदों बियो दुबारको राज्यसभार टिकट प्रत्याख्यान करिছিল सनु सुदे बेनो राज्यसभानि टिकेट जासिदोंमोन नाथाय बे खननैबो ना खालामदों बिनि उनाव फैबाय खेलानि रादाब निउजिलेण्ड वेस्ट इंडिज श्रीलंका दक्षिण आफ्रिकार बिरुद्धे घरत श्रृंखला खेलिब भारते भारतआ गावनि देशआवनो माबा खेला गेलेगोन निउजिलेण्ड वेस्ट इंडिज श्रीलंका दक्षिण आफ्रिकानि बेरेखायै आईपीएलर पाছত आरसीबीर अधिनायक पद एरिब बिराटे दा आईपीएलनि उनाव आरसीबीनि जि माबा कैप्टेनसि बेखौबो विराट कोहलिया एंगारसिगोन होननानै बुंदों सिनियर राष्ट्रीय बक्सिंग प्रतियोगिता আজি सन्जयर लक्ष्यरे फाइनेल खेलिब शिव थापाया दिनै सनानि मेडेल आवथायनायनि थांखि लानानै बक्सिं गेलेगोन बेनिफ्राय जाबाय मा सापर माजत दलक जयदी हुखि रुतरासा बुंदों जोबोद प्रेसार दंमोन बिनि सायाव नारसिननाय दंमोन थेवब्लाबो बे दोलोखौ देरहाहोनो हादों आरो बेखायनो गोजोननाय मोनदों बिनि उननि रादाबा जाबाय मा आमेरिकात एगराखि महिला जन्म दिले इ बेबी बायदिसिना रोखोमै माबानो हायो गथ' लानो हायो मोनथाम मोनब्रै मेथडजों आरो बे आमेरिकानि सासे आइजो जायनि बैसोआ 33 बियो गुबुन रोखोमै गावनि गोरबोआव रावबो हौवाजों गोरोबलाया हलासेनो बे गावनि गोरबोआव सोरनिबा बे माबाखौ शुक्राणुखौ सोनानै गोरबोआव गथ' लादों आरो दा जोनोम होबाय सासे हिनजावसा बेखौनो इ बेबी बेनिफ्राय আফগানিস্তানলৈ পুনৰ উভতি আহিব ৰক্তাক্ত শৈশৱ আগৰ দৰেই শিশু সৈনিক গঠনৰ পৰিকল্পনা তালিবানৰ मा जाबावगोन तालिबाननि गथ'फोरा फरायनाय आरायनाय जेबो मोननाय नंला दा बिनि गथ'फोरखौ उन्दैयावनो मा खालामनो हाथियार लानो फोरोंदों गावनो फोरोंदों बे बेनिफ्राय आईपीएल इस्लाम विरोधी आख्या तालिबाना आईपीएल खौ मा होनदों बे इस्लाम बेरेखा होननानै बुंदों मा होनबावनो 104 যাত্রীসহ সুরঙ্গ প্রবেশ করিয়ে অদৃশ্য হল এখন রেল बियो 1911 मायथाइनि जाथाय मोनसे हाफ्लंनि सिङाव 104 गाखोग्रा मानसि आरो 6 गावसोरनि रेलनि मावग्रा मानसि लानानै हाबलांदोंमोन नाथाय बबेखिनियाव मा गोमाहैखो दिनैसिम रावबो मिथिदिया
रेलगारिनि जेबो सिनसाब गैया मानसिनिबो जेबो खबर गैया मेजिक बादिसो पिसि सरकारा जेरै रेलगारि खोमायो बेबादिसो जाथाय जों दा थांदिनि प्रतिदिन रादाब बिलाइयाव प्रतिदिन बेहायबो अग्रदूत रादाब बिलाइयाव होनाय रादाबफोरानो दङ जोङो जायखौ अग्रदूतआव होआखै बेखौ मैखोमै गाहायै फरायगोन नैबे करोड़ बजारे केंद्रीय नियंत्रणले वाणिज्यिक बाहन करोड़ बजारे केंद्रर नियंत्रणले वाणिज्यिक बाहन बिराट खालि टेक्स जीएसटी माबा माबि रोड टेक्स एफोरखौ जाबसिनदों बे वाणिज्यिक बाहनफोरखौ फालांगि मटर गारिफोरनि सायाव दा सिं बायनाय बादि हालत जानानै फैदों हुआ हंगरखर युवकर मृत्यु बंध प्रतिबाद उत्ताल बिटिआर नंखाय एनकाउंटार पुलिसा गावथारदों कक्राझाराव सानै बर' सेंग्राखौ आरो बिनि हेंथायै मैया मा खालामदों बिटिआर ओनसोलाव बन्द घोषणा खालामदों बन्द फालिदों बिजनियाव जायाखै मानो जायाखै जों बेखौ बुंस'नो हाला मुख्यमंत्री डिजिपि अवगत करिसु तदন্ত हब प्रमोद बरुआ सुर सोलायनानै बुंदों मुख्यमंत्री आरो डिजिपिनो खोथाखौ खोनासंहोबाय खोन्थाबाय तदন্ত जागोन बिदि बुंबाय जागोन ना जाया गावसोरसो मिथिसिगौ जों खिन्थु फोथायनो हायाखै रायजोफोरा फोथायनो हायाखै जे तदন্ত जागोन थावरा एरि दिले आन पा समस्तिर बिरोधी समर्थन দিব राज्यर दले राज्योनि दोलोआ बुंदों थावराखौ जुदि राज्य दोलोनो आगारनानै होबा गुबुन मोनबा समस्तियाव बियो गुबुन दोलोफोरखौ बिजेपिनि अनगायै आरो गुबुन दोलोफोरखौ समर्थन खालामगोन रासियार विश्वविद्यालय बन्दुकधारी तांडव गुलित निहत 8 छात्र छात्री आमेरिकानिया फैबाय नामा इंलेन्डनियानो फैबाय नामा रासियावबो सासे सिलाय लाग्राया खास्रि बिस्रिनि गुलि गावदों मोनसे बुहुम फरायसालियाव आरो 9 फरायसाफोर थैदों जिउ खहा जानांबाय बे सिलाय कालचारानो जोबोद गाज्रि आरो आमेरिका बेखौ लायहोबाय थायो बिसोर हाथियार बानायग्रा रासियाबो हाथियार बानायग्रा हाथियार फाननानै थाखा मोनो बे आरो बेनिफ्राय दुइ हंग्राम नेता कान्हाया कुमार जिग्नेश मेवानी कंग्रेसा खाफाल गोनां बिसोरो सानै फरायसा दैदेनगिरि मोनबाय सासेया जाबाय कान्हाया आरो सासेया कान्हाया कुमार आरो सासेया जाबाय जिग्नेश मेवानी बे कान्हाया जवाहरलाल नेहरू यूनिवर्सिटी दिल्लीनि फरायसामोन सासे फरायसा दैदेनगिरिमोन बेनिफ्राय पंजाबर नतुन मुख्यमंत्री सरनजीत सान्निया लले हपत पंजाबनि गोदान जे गिबि मन्त्रि सान्नी बियो हरबान्सा लाबाय मैया 6 माहत हस्तिया साहर आमदानी 176% बृद्धि 6 दानाव खम दामनि सापात आमदानिया बांदों 176 जौखोन्दो मोजां रादाब बियो बेनिफ्राय विराट कोहलिया माबा जादों निज दलते निहंग अधिनायक होनना बुंदों गावनि दोलोआवनो मानसिफोरा मोजां मोनला नामा बेखौ गेलेग्राफोरा गावनि दोलोनियानो दा हारसिं जाबाय होननानै बुंदों आरो जोङो बेखिनियावनो दोनबाय प्रतिदिन बिलाइनि रादाबखौ बेनिफ्राय जोङो आमारखमाव थांबाय आमारखमाव दङ समाहर मुरत खल खाले स्कुलर बन्ध दुवार 2 दाननि उनाव स्कुलनि दरजा मोखांफोरा गेवबाय बिनिफ्राय पल्लव भट्टाचार्य तदন্ত आयोगर 70 पृष्ठ जरा प्रतिवेदन ग्रहण आइडल केलेंकारिक लय उत्तप्त कार्यवाही परिषदर बैठक गुवाहाटी यूनिवर्सिटीनि आइडल आरो गुबुन मोनसे जेराव सोसननाय आरो फरायसा एडमिशन होनाय आरो आनजाद बेफोरनि माखासे केलेंकारि जादों आरो बेहाय सोरबा लोब्बा थादों गणेन्द्र दास होननायाबो लोब्बा दङ बेखौ बुंदों आरो
दा बिसिबां 70 पृष्ठानि मोनसे रेबसुं होदों। दिल्लीत अमित शाहरे बैठक NACNৰ সৈতে আলোচনা বাবে আজি নাগালেণ্ডলৈ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা दिनै नागालेण्डआव थांगोन NACNनि मानसिफोरखौ लोगो हमनानै माखासे सिगांग्रोनि थागथिग खालामनो थाखाय। रायजोर दलक समर्थन नकरिले गणमर्चाया रायजोनि दलखौ समर्थन खालामाखै। क'क्राझार संघर्षत निहत युवक उग्रपन्थी নহয় क'क्राझार गावथार जानाय जायखौ ULBनि मानसि होननानै बुंदोंमोन बे सेंग्रा सानैया ULBनि मानसियानो नङा आरो थिउरियाबो नङा। बिसोरो दंफांसो दाननानै फानोमोन। बेनिफ्राय जाबाय निपीड़ित श्रमिকক जीआई থাকিবলৈ দিয়ক बे होनदों। जाय सुसि जानाय मावनानै जाग्राफोरखौ लेबारफोरखौ थांनानै थानो हो। बेनिफ्राय এইবাৰ শোণিতপুৰত एनकाउंटार ड्राग माफिया गुलिबिদ্ধ। এইবাৰ शोणितपुराव एनकाउंटार जालायबाय सासे ड्राग माफिया गुलि सिलाइगाव जादों। सिपाझाराव धलपुराव बे नांला नीलय दत्तर अस्थि लय गुवाहाटीत पत्नी कयना बे कुर्गाव थैदों। कर्नाटकनि कुर्ग होननाय मोनसे माबायाव जिल्लायाव आरो बिनिफ्रायनो बिनि फिसाजो आरो बिसिया बे नीलय दत्तनि अस्थिखौ लानानै आसामाव फैदों। बिनि उननि रादाबा जाबाय चिराङाव देवस्रि बि खुवाय बन्यहस्तिक हत्या। चिराङाव देवस्रि होननाय जायगायाव बिस दौनानै हाग्रानि मैदेरखौ फुथारदों। माजोंबा जाग्रा आदारफोराव बिस होयो आरो बिदिनो फुथारो। दुमाहर मरद जामिन पाले राज कुन्द्राय। दाननैनि उनाव राज कुन्द्रा बे दुथाङा पर्नोग्राफि जाय सावगारि बानायो जाय मानसिया पर्नोग्राफि बानायनानै कौटि थाखा खामायनो नागिरदोंमोन बे राज कुन्द्राया दाननै उनाव जामिन मोनदों। केसाव देरहायाबा हामगौ आरो। हजायाव 70 बेग इफक' हार जब्द। हजायाव 70 बेग बा बस्ता इफक' हासार हमनो मोनदों। तालिबाननि बन्ध करिले IPLৰ সম্প্ৰচাৰ। ওৰাং ৰাষ্ট্ৰীয় উদ্যানত পিপলি চেং মাছৰ অবৈধ ব্যৱসায়। ওৰাং ইণ্টাৰনেশ্যনেল पार्कआव मा पिपली सें होननाय नानि माबा खालामदों सिखाव बिजनेस सुद बिजनेस मावदों। बेखिनियानोसै। दानिया जों थांदिनि नियमिया बार्तायाव दङ गुबुन रादाब। 14খন JCB 30 ट्रेक्टरेৰে 1500 आरक्षी CRPF बेदखल मुक्त करिले 4500 बिघा भूमि। बेयो बे धलपुर सिपाझारनि खाथि बिनि जाथाय। दा 4500 बिघा हा खौ मुक्त खालामबाय बेदखलकारिफोरनिफ्राय आरो सानसेयावनो जादों बियो। बिनिफ्राय जाबाय दिल्लीत अमित शाहरे गुरुत्वपूर्ण बैठक मुख्यमंत्री आलफारि आलोचना प्रारंभिक कथा पतार दायित्व डक्टर शर्मा। बेहा आलफाजों रायलायनायनि खोथा बुंलायबाय। गुबुन पेपारफोराव खालि नागालेण्डनि खोथाखौ बुंदोंमोन NACNनि खोथाखौ बेहाय आरो आलफाजों रायलायनायनिबो बिबान होनायनि खोथाखौ बुंबाय। আহিবনেকি তৃতীয় ঢৌ कभिडरे जुजिबोले हाजो सरकार। फैगोन नामा कर'ना भाइरासनि थामथि दोहौआ? फैबा दाफै। नाथाय आसाम सरकारा बेजों जुजिनो बिनि बेरेखायै जुजिनो थागथियारि इदि होननानै हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। बिनिफ्राय पूजार पाछते आरम्भ हबो बराकर मिनि सचिवालयৰ काम। पूजा बोथोरनि उनावनो बरागाव मिनि सेक्रेटारियेट न' लुनाय खामानिया जागोन आरो बोसोरथामाव बेखौ हाफुंगोन होननानै बुंदों। 2022 कर्कट हास्पाताल आरो बेहाय बराक भेलियाव गंसे केन्सार हस्पिटालबो बानायनाय जागोन। बेनिफ्राय जाबाय मा सेनिटाइज श्रेणीखौ 5 माहर पाছত आरम्भ दशम श्रेणीर पाठदान। सेनिटाइज
শ্রেণী কোঠাত 5 माहर पाছত आरम्भ दखम श्रेणीर पाठदान बे सेनिटाइज खालामनांगौथ' आरो मोनफ्रोमबो रुमखौ आरो बाउन्डारिफोरखौ बिनि उनावसो क्लास खालामनो हानांगौ दा क्लास 10 खौ खालामसिगोन 9 गैथ'आ बिनिफ्राय जालालाबादत इस्लामिक स्टेटर बमा बरखने निहत 35 तालिबान जालालाबादाव इस्लामिक स्टेट माने ISI नि बमा गावदों आरो बेहाय 30 तालिबान थैदों मा होनबावनो अखान्त आफगानिस्तानाव जिहादिर बिरुद्धे जिहादिर जुद्ध जिहादिनि बेरेखाय जिहादिफोरानो दावहा नांदों हामदों गावसोरनो थैलायबाय थादों करिमुद्दीन बरभुयार प्रश्न कांग्रेसर शत्रु UDF ने BJP कांग्रेसनि सुथुरा सोर UDF ना BJP बिनि उनाव फैबाय रहस्यजनक अवस्थात उद्धार आख्रा परिषदर सभापति नरेंद्र गिरिर मृतदेह जे आख्रा काउन्सिलनि आफादगिरि नरेंद्र गिरिनि गोथै सहखौ बोखांनो हादों गोमोथाव रोखोमनि थासारियाव बेनिफ्राय दक्षिण आफ्रिकात मौमाखिर कामरत 21टा पेंगुइनर मृत्यु अना खानानै जे 63 पेंगुइना थैदों माबानि खोला आफ्रिकायाव बेरेजो जानानै जोङो नियमिया बार्तानि रादाब फरायनायखौ एसेयावनो दोनबाय दाना जोङो थांदिनि अखमिया खबर होननायाव अखमिया खबर बेहाय दङ एनकाउन्टार उत्तल बर'लेण्ड मा एनकाउन्टार नंखाय बाखाय आरो बेखौ लानानै बिराद हुलुस थुलुस खालामदों बर' थुनलाइ आफादाबो हेंथा फोरमायदों बर' रायग्रा आफादाबो हेंथा फोरमायदों उनाव एबसुआ हेंथा बा गोजोनै फोरमायदों आरो सिनेमा हल खुलि दिबोलै मक प्रेसार निदिबो मुख्यमंत्री हतर्कबाणी सिनेमा हलफोरखौ खुलिनो थाखाय आंखौ नारसिननाङा गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों बेनिफ्राय एनआरसि भित्तिक दि भटारक नागरिकत्व एनआरसि को बिथा खालामनानै दि भटारफोरनो नागरिकत्व होनायनि लाहार फाहार खालामदों बेनिफ्राय भुवा संघर्षरे 2 बर' युवक हत्यार अभियोग बर' वमेन जास्टिस फरामर बर' वमेन जास्टिस फरामा बर' सेंग्रा सानैखौ नंखाय एनकाउन्टाराव गावथारनायनि अजद दिन्थिदों काइलै मुख्यमंत्री दा करिब 2479 करोड़ खर्ग गाबोन 2479 गान्दा गंखौ गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया सावग्लुंगोन बेनिफ्राय जाबाय मा कन्ट्राक्ट बन्ध सामरिक पोशाक दाहेरे केपिएलटि आरर आनुষ্ঠাनिक भंग घोषणा बे कार्बि आंलंनि जे बिसोरो हाथियार गारबाय आरो जाय गावसोरनि जि गाननाय जोमनाय आर्मिनि कैमोफ्लेक्स ड्रेस बेखौबो अराव सावजोब्बाय जोङो माबायाव गैला थिउरिया हान्जायाव गैला जोङो गाहाय दाहाराव गोरोबफैबाय बे रादाबखौ होदों आरो आन्दोलन नेतार सुतुलिपित कांग्रेस दल नसले गुबुन दलनि डिक्टेशनाव कांग्रेस दलआ सोलिया होननानै बुंदों बे अखिल गगैनि बेरेखायै एसे फोरमायनाय जाबाय आरो गुवाहाटीत कच राजबंशी छात्र हन्तार प्रतिबाद गुवाहाटीयाव कच राजबंशी फरायसा आफादनि बेरेखायै कच राजबंशी फरायसा आफादा मोनसे हेंथा दिन्थिदों गोजोनै दिन्थिदों गुवाहाटीयाव बेनिफ्राय राज्यर युवक युवतीक आत्मसंस्थापनार परिकल्पना सरकार राज्य सरकारानो आसामनि लाइमोनफोरनो सेंग्रा सिख्लाफोरनो गावखौनो गाव संस्थापन खालामनायनि बा फसंथान होनायनि राहा लामा लादों बेनिफ्राय दबकात 12टा गरुभर्ती ट्राक जब्द गरक्षा बाहिनीया दबकायाव मा 12
मोसौ रोगानाय गंसे ट्राकखौ जब्द खालामदों। बेनिफ्राय আজি बृहत नदीबान्धर बिरुद्धे जातीयतावादी युव छात्रर हरबात्मक बन्ध दिनै दैमा बान्दोनि बेरेखायै जातीयवादी युव छात्र परिषदा जोबोद गोख्रों बन्द हांख्रायदों। बेनिफ्राय हदायत हार बिपणीर मुख्यमंत्री तदारकी हाखार अभियान 70 बेग हार जब्द। हदायाव बे इफक' हासार बेखौ बहाबा स्रोद लांनो नागिरदोंमोन, बेखौ हमनो हादों आरो। बेनिफ्राय जोङो गुबुन रादाब बिलाइयाव थांदिनि बे जाबाय दैनिक जन्मभूमि। बेहायबो बे अग्रदूत प्रतिदिन रादाब बिलाइयाव थानाय रादाबफोरानो दङ, थेवबाबो नैबे रादाबखौ फरायनि। विद्यालयालय आहि उत्फुल्ल छात्र छात्री मैयानिफ्राय फरायसालिफोरा खुलिबाय। क्लास 10 खुलि 9 खुलियाखैबाबो दा स्कुलाव फैनो मोननानै फरायसाफोरा जोबोद रंजानाय मोन्दों, खुसि जादों, बेखौ खोन्थादों आरो। तालिबाনৰ সন্ত্ৰাসবাদীৰে KLৰ সম্পৰ্ক শেহতীয়াকৈ সংগঠনটোৱে সংগ্ৰহ কৰিছে অত্যাধুনিক অস্ত্ৰ শস্ত্ৰ বাহক। गिख्रंथाव बियो। तालिबानजों सोमोन्दो दङ KLआ कमतापुर लिबारेशन आर्मी बियो सोमोन्दो दं आरो तालिबाननिफ्राय हाथियार मोन्दोंनो। बेनिफ्राय পাইকারি ব্যৱসায়ীয়েহে খাদ্য সামগ্ৰীৰ দাম নিৰ্ধাৰণ কৰে। দাম বৃদ্ধিৰে জনতাক টেটু চেপা। 4.5 দিনতে মচুৰ মিঠাতেল আদিৰ অত্যাধুনিক দাম বৃদ্ধি। दालि माइरं बायदि थाव जानाय बेफोरनि दामफोरा बांदों आरो बांदों। पाइकारिफोरासो दामखौ थिक खालामो, जाग्राफोरा खालामनो हाया आरो बै जायफोर दिहुनो बिसोरबो खालामा, बे पाइकारिफोरासो खालामो, बेफारिफोरासो। बेनिफ्राय जाबाय आल्फा सादिनेरे आलोचनार दायित्व न्यस्त मुख्यमंत्री डक्टर शर्मा। बेखौबो फरायबावबाय। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रिनो आल्फा सादिनजों रायलायनायनि बिबानखौ होदों, गथायदों। बे चिकित्सालय अहा जनगण क्षिप्रतारि चिकित्सा प्रदानत गुरुत्व। बेखौ जोंनि सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ बुंदों जे माबायाव फैनाय देहा फाहामसालियाव फैनाय लोगो लोगोनो बे बेमारिफोरखौ गोख्रैनो जोथोन लानांगौ होननानै, बेमा नायनांगौ होननानै बुंदों। बेखिनियानो दैनिक जन्मभूमिनिफ्राय। दानिया जों थांदिनि दैनिक असमाव जायो आसामनि जोबोद गोजाम रादाब बिलाइ। आसाम ट्रिब्युननि उनावनो बे दैनिक असमा गोजामसिन रादाब बिलाइ। बेनिफ्राय रादाबा दङ स्तम्भित राज्यर शिल्पी समाज एकमुखे धिक्कार। हुदाकन्ठर गीत हलगे रवीन्द्र संगीत मैया ओंखारदों बियो। जे सोरनि खैसारि बियो ना गोरोन्थि, जे भुपेन हाजरिकानि मेथाइखौ मा होनदों रवीन्द्र संगीतआव सोदों, रवीन्द्र संगीत होननानै सार्टिफिकेट होदों, बुंदों। किल'त 15 टाका हठाৎ केঁচা চাহপাতৰ दाम 3 गुण पर्यन्त হ্ৰাস। आयु जे सेरसेयावनो 15 टाका खमायदों साहा बिलाइनि दामा। আজি মইভাৰে বৈঠক ডক্টৰ শৰ্মাৰ। হিমন্ত বিশ্ব শৰ্মা दिन नागालेण्डआव थांनानै NSCNनि आइजाक मइभा दोलोजों सावरायगोन। गोरोबथा सावरायनायनि गिबि आरो सिगां बेखिनिखौ लादों। बेनिफ्राय नैबे प्राक्तन सञ्चालकर बिरुद्धे व्यवस्थागले उत्तप्त परिस्थिति। आइदल केलेंकारि बे गुवाहाटी बुहुम फरायसालिनि एखौ आगोलावबो फरायखांबाय। बेनिफ्राय जोङो जोबथायाव थांसै। 8 माहर 14खन T20 खेलिब भारते। 9 दानाव भारतनि जायखौ टीम इन्डिया होननानै बुङो क्रिकेटनि, बिसोरो मोन 14 T20 खेला गेलेगोन। बेनिफ्राय चेन्नाइ सुपार किंसर जयलाभ। बे IPLआव चेन्नाइ सुपार किंसआ देरहादों।
बिनिफ्राय नैबे पर्वतारोहण खन्थार अभियात्री दल उभतिल हाजो मानखोग्रा हाजो गाखोग्रा बे दोलोआ विदेशाव थांदोंमोन मानखोनो दा गिदिंबोफिनबाय। बेखिनियानोसै दिनैनि रादाब बिलाइनिफ्राय रादाबफोर फरायनाया जोबथारनायाव आं नोंथांमोना आंनि गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय हामलायनाय आरो साबायखर बावनानै दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।